बर' हारिनो होनो नांगौ थार बिजिरनाय होनो नांगौ थार बिजिरनाय हिरनमय खाख्लारिनि न्याय मोननांगौनि थाखाय फिन एबसुनि बनजार सावनानै हानजा सुनाय हाबाफारि फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों हिरनमय खाख्लारिनि न्यायखौ आसाम सरकारा थाबैनो होआब्ला आसाम सरकारनि हेंथायै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम धरना एबा सोमावसारनो एबसुनि हुमखि आसामनि थागिबि हारि आरो ट्राइबेल हारिया आसामाव रैखाथि गैया नामा दिनैसिम आसाम पुलिस बिफाना दायनिगिरिफोरखौ हमदोंब्लाबो आसाम सरकारनि बिबानगिरिफोरा हिरनमय खाख्लारिखौ खबर लानो सम गैया बावैसो सान सिगां दुधनैयाव सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हिरनमय खाख्लारिनो 2 लाख आरो जिनाहारि खालामजानाय बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ होनना दाबि खालामबाय थादोंबाबो दिनैसिम आसाम सरकारा जेबो खेरखेराखैखौ नुनो मोननाय जादों बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोम जिल्ला बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि हेंथायै फिन बनजार सावनानै हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो बेबादिनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि बाहागो लानायनि गेजेरजों चिरां जिल्ला मावख'निफ्राय चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनासिम हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम जिल्लायाव दुधनियाव जालांनाय जिनाहारि जाथाय लोगोसे दुधनियावनो हिरनमय खाख्लारिखौ माने अयनायै माने बुथारनाय बे जाथायखौ लानानै बनजार रेलि हाबाफारि दिनै बे मोनाबिलि समाव लानाय जादों आरो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ दिनै गोख्रोङैनो मावफुंदों दा बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसा हमबाय नाथाय जास्टिसा मा जागोन बेखौ दिनै आसाम पुलिसाबो बेखौ एनसार खालामनो हाया बा दिनै रावबो बेखौ एनसार खालामनो हाया बिनि थाखायनो जे जोंनि जे दाबि बे मोनथाम दाबिखौ जोङो दिनै जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टारसिम जोङो दैथायहरफिननो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लादों बे मोनथाम दाबियानो जोंनिया जे दायनिगिरि बिथांमोनखौ जिउ जोबजासिम साजा होनांगौ आरो 1 नम्बर 2 नम्बराव माने बिथांमोनखौ माने फास्ट ट्रेक कर्टनि आन्दाराव लाबोनानै बिथांमोनखौ जिउ जोबजासिम फासि होनांगौ आरो 3 नम्बर माने इन्टारिम मोनसे कम्पेनसेसन हिरनमय खाख्लारिनि न'खरनो 20 लाख रां होनांगौ आरो सानै जिखिनि माने रेप भिक्टिम हिनजावसा बिथांमोननो 5 लाख रां खरि होनांगौ दिनै आसाम पुलिसा दायनिगिरि बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय जेलाव दैथायहरबाय आसाम पुलिसनि रेसपन्स एन्ड एक्शन जों बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों नाथाय जोंनि दुखु मोननाय जोंनि खुद्रिनाया बेनो दिनै आसामखौ जाय सालायबाय थादों आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि सरकारनि मन्त्रि मनला आरो बिथांनि एमएलएनि डेलिगेसनानो जा गुबुनानो जा दिनै हिरनमय खाख्लारिनि न'आव थांनानै खबर लाहैनो थाखाय बिथांमोना सम गैया आरो हिरनमय खाख्लारि आरो सानै हिनजावसा रेप जानाय बिथांमोननि जास्टिसनि थाखाय दिनै आसाम सरकारा पलिटिकेलि बिथांमोना सरकारा बुंनो थाखाय जेबो बिथांमोनहा माने सम गैया बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि खाथियाव जोङो बेखौनो दाबि दैखांनो थाखाय जोङो माने दिनैनि बे जर हमदलखौ लादों आरो आसाम नाङै भारत नाङै जे जोङो दिनै मानो बे हाबाफारिखौ लाबावनो गोनां जादों बे माने हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा मेसेज होनो नागिरदों बे माने बाथ्राखौनो जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बे रेप भिक्टिम लोगोसे माने बुथार जानाय बेखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों जेलाव दोनथायहरदों बे थिगानो बिसिम लेभेलाव थिगानो दं नाथाय दायनिगिरिफ्रा इयुनाव बेबायदि दाय खालामनो हाया आरो गुबुनफ्रा बेबायदि जेबो दाय खालामनो हाया दिनै पलिटिकेल मोनसे इन्टारफियार बा दिनै दिसपुरनि मोनसे इन्टारफियार चिफ मिनिस्टारनि मोनसे इन्टारफेरेन्स बेखौ जे जोङो लुबैदोंमोन नाथाय जों लुबैनायनि उल्टायै दिनै चिफ मिनिस्टारा बे घटनाखौ लानानै नीरब सिरि जानानै दङ आसामनि मन्त्रि मनलाफ्रा नीरब सिरि जानानै दङ जायनि जाउनाव पुनर दिनै मा होनदों उदालगुरियाव सासे गरखा हिनजावसाखौ आरोबाव माने जिराहारि खालामनाय जाथायखौ जोङो नुदों दा बेखायनो दिनै जोङो आसामाव ट्राइबेलफोरा दिनै आसामाव माने इन्डिजिनियास माने मानसिफ्रा दिनै सुरक्षित गैयै निरापत्ता गैयै बेबायदि मोनसे थासारियाव जोङो दिनै भुगिनांबाय नामा जोङो दिनै मोनदों जोंनि थाखाय जास्टिसनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो थाखाय मानो सम गैया भिजिट खालामनो थाखाय मोनसे सम गैया जोंनि प्रश्न अन्यथा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दलन खालामनो थाखाय जोङो थागथियारि गोजोन्थों फैबाय थानाय समाव जोंनि दाबि बेखौ जोङो मानियाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जास्टिस मोनागौमानि जोंनि आन्दलनखौ जोङो लांबाय थागोन जोंनि आन्दलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों दाखालि जि रेटआव जादोंमोन जोङो दिनै बिनि गोजौसिन रेटआव जोङो जर हमदल जोङो दिनै लादों आरो बिनि उनाव जोङो बिनिफ्राय हाइ रेटनि हाइ डिग्रिनि आन्दलन खालामनो थाखाय जोङो प्रस्तुत जानानै दङ हिरनमय खाख्लारि आरो दुखराखि सलिड जास्टिसৰ কাৰণে
মানে এটা শব্দ ক'বৰ কাৰণে তেখেতসকলৰ সময় নাই এইকাৰণে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ যে এই আজি জ্বৰ সমদলৰ দ্বাৰা যে আপোনালোকৰ এই নেতৃত্বাধীনৰ আমাৰ এই অসমত আমাৰ ট্ৰাইবেল বা আমাৰ ইণ্ডিজিনাছ মানুহসকলে ইয়াত নিৰাপত্তাহীনত মানে আমি জীয়াই আছোঁ নেকি বা আমি আছোঁ নেকি বা আমি ইয়াত মানে ভুগি আছোঁ নেকি এইটো আমাৰ প্ৰশ্ন আপোনালোকে ইণ্ডিজিনিয়াছ ট্ৰাইবেল বা ইণ্ডিজিনাছ মানুহসকলৰ কাৰণে যদি মানে সুৰক্ষিত দিব নোৱাৰে এইটো আপোনালোকৰ কাৰণে এইটো লজ্জাজনক মানে চৰকাৰ বুলি আমি মানে আখ্যা কৰিছোঁ যে আপোনালোকে চাওক মানে কোনোবা জাগাত যদি ঘটনা হয় কোনোবা জাগাত যদি কিবা হয় আপোনালোকে লগালগ খবৰ লয় বা লগালগ আপোনালোকে কোনোবাক মানে ডেলিগেশ্যন টিম হিচাপে পঠাই দিয়ে কিন্তু দুৰ্নীতি হোৱা ঘটনা এই ঘটনাক আপোনালোকে খবৰ লোৱা নাই এইটো আমি দুখ পাইছোঁ অসম মানে পুলিচে যিখিনি মানে দোষী যিখিনি মানে কালপ্ৰিট যিখিনি মানে ধৰ্ষণকাৰী বা যিখিনি মানে যিখিনি হত্যাকাৰী তেখেতসকলক যে এৰেষ্ট কৰিছে আমি এইটো সন্তুষ্ট আমি ছেটিছফাই আৰু তাৰ কাৰণে আমি অসম পুলিচ তেখেতসকললৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কিন্তু জাষ্টিছটো সেইখিনিত মানে নহয় জাষ্টিছটো যদি হ'ব লাগে অসম মানে চৰকাৰৰ ইণ্টাৰফাৰেঞ্চ বা চিফ মিনিষ্টাৰৰ ইণ্টাৰফাৰেঞ্চ এইটো লাগিব বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ এইকাৰণে আমি অসম চৰকাৰৰ ওচৰত পুনৰ আমি যে দাবী যে তিনিটা দাবী আমি আজি এই জ্বৰ সমদলৰ দ্বাৰা আমি দিবলৈ মানে আমি খুজিছোঁ আমি মেছেজ দিবলৈ খুজিছোঁ যে হত্যাকাৰীসকলক আনটিল ডেট মানে ফাঁচি দিব লাগে লগতে ছেকেণ্ড নম্বৰ আমাৰ যি দাবী যে তেখেতসকলক বা দোষীসকলক ফাষ্ট ট্ৰেক আণ্ডাৰত আনি পেলাই বিচাৰ কৰিব লাগে আৰু থাৰ্ড নম্বৰ যিখিনি আমাৰ দাবী যে ইণ্টাৰিম কম্পেনচেশ্যনটো হিৰণময় কাকলাৰী আৰু ৰেপ ভিক্টিম দুগৰাকী ছোৱালীক দিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ অন্যথা আহি থকা দিনত আমি আজিতকৈ মানে আমি শক্তিশালী যিখিনি আন্দোলন সেইটো আমি কৰিবৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত ধন্যবাদ गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टी न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन